हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। एसएससि निफ्राय बेड नटिस सफैदों लोगोफोर गाज्रि नटिस सफैलायबाय मा खालामगासिनो दं एसएससि लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम अफिसियेल नटिफिकेसन ओंखारबाय रिजेक्टेड पस्ट खालामबाय एबा पस्टआ बे केन्सेल जाबाय। दा मानि थाखाय खालामखो जों बेखौ नायगोन गासैबो अफिसियेल नटिफिकेसननि गेजेरजों एसएससि नि वेबसाइटआव थांनानै दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन। दा एडमिट कार्डआ लोगोफोर गाबोननिफ्राय एबा 2 नभेम्बर जानाय लोगो लोगो जिदिना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन। दा बिदिब्ला जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव। दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लेटेस्ट निउसखौ नायबानो जाबाय। मोनसे गोदान नटिस ओंखारदों। बे नटिसआ जाबाय लोगोफोर फेज 9 नि। दा लोगोफोर जायफ्रा फेज 9 आव नोंथांमोना दाखालि एप्लाइ खालामदोंमोन मोनसे पस्टआ रिजेक्ट जाबाय एबा केन्सेल खालामबाय माखासे एडमिनिस्ट्रेटिभ जाहोननि थाखाय होनदों। दा नोंथांमोना बे 11 नभेम्बरनि आपडेटखौ नायनो हागोन केन्सेल खालामबाय लोगोफोर बे पस्टखौ। दा बे पस्टखौ नायनोसै लोगोफोर मानि थाखाय केन्सेल जाखो। दा एसएससिआ गोबां बेबादि केन्सेलेसन नटिस होगासिनो दङ। दा बे पस्टआ जादोंमोन लोगोफोर बेनो जाबाय मेडिकेल लेबरेटरि। दा जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन बे पस्टआव नोंथांमोना आनजाद होनो हानाय नंला आरो बेखौ केन्सेल खालामबाय लोगोफोर एडमिनिस्ट्रेटिभनिफ्राय माखासे जाहोननि थाखाय। दा बेखायनो जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन फेज 9 आव नोंथांमोना बे पस्टआव आनजाद होनो हानाय नंला। दा एसएससि जिडिआ जेब्ला गोदान अफिसियेल नटिफिकेसन फैयो नोंथांमोनाबो बेबादि मोनगोन। थ' बेखायनो नेथ'दो जायफ्रा एडमिट मोनाखै नोंथांमोना जेबो जिंगा सिथ'नाङा माबा मोनसे डिसिसन लानो हागौ बेखायनो नेथ'नांगोन। दा जेब्ला फैगोन एसएससि जिडिनि गोदान अफिसियेल नटिस आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होनो नाजागोन। दा बेखायनो जायफ्रा गोदानै फैदों चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाखादो आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव कानेक्टेड थाबाय थाबानो जाबाय। एसएससि जिडिनि आपडेट फैयोब्ला नोंथांमोना थाबैनो भिडिअ नुनाय बायदि। दा लोगोफोर बेनोसैमोन एसएससि नि माखासे लेटेस्ट आपडेट फैनाय।